बाथौ साननि बयनिसिमबो आंनि अन्नाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आरोबाव दिनैहाय आंखौ बे बाथौ सान फालिनाय फोरबोआव लिंहरनायनि थाखाय, आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं अर्गेनाइजार बिथांमोनखौ आं साबायखर होबाय आरो बिथांमोननिसिम आं खर' गंग्लायनानै आंनि खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय जोङो दिनैहाय बे गोथार बाथौ सानखालि जोङो क'क्राझारनि फुराना जोंनि बे जे फ्लाइअभाराव जों आलारि बाथि सावफैदों बेलासियाव आरो बे आलारि बाथिखौ जोङो एन्टि ड्राग्स, माने जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जे दिनैहाय ड्राग्स, सिगारेट, जौ, जिखुनु एलकहलिजमा जेरै स्प्रेड जादों, बेनि एगेनस्टै जोङो बेखौ सावनाय जादों आरो जाहाथे बे निसा जातिय जिनिसा जोंनि लाइमोनफोरनि जिउखौ आरो लाइमोनफोरनि भबिसतखौ जाहाथे जोंहा धंस' खालामा, बेखौ जों बयबो कामना खालामनानै बेखौ सावनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ, दिनैहाय बे जोंनि समाजा, जोंनिल' नङा, बेसिकेलि थार्ड वर्ल्डआवनो बे निसा जातिय जिनिसा जोंनि समाज जिबनखौ थान बान खालामजोब्बाय। बे निसा जातिय बेफोरबायदि ड्राग्स, जौ, सिगारेट बेफोरबायदि जिनिसा, बे निसा, बेफोर गासिबो निसा जातिय जिनिस। बेफोरबायदिनि थाखायनो दिनैहाय जोंनि मोनसे न'खर, मोनसे समाज आरो मोनसे फुरा ससाइटि आरो फाइनालि हारिया जोंना गोदोनाय जों नुनो मोनो। जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जा चेलेन्ज दङ, जों नुनो मोनो। जों पेरेन्टस हिसाबै, आंबो सासे पेरेन्टस, आंहाबो गथ' दं, नोंथांमोनहाबो बयहाबो गथ' दं। दिनै जोंनि सिगाङाव मेइन चेलेन्जआ जादों गावनि गावनि फिसाफोरखौ जों माबोरै माने थिग लामाजों लांनानै फिसिनो थाखाय आरो मारै मोजां थासारि जों लाबोनो समाजनि थाखाय, बेखौ जोंनि मोनसे चेलेन्ज। आरो बेहाय जोंनि दिनैहाय नाम्बार वान चेलेन्जआ जाहैदों ड्राग्स, जौ, बेजों लोगोसे जोंहा दङ इन्टारनेट, मबाइल, फ्रि मबाइल। बे मोनथामबो जिनिसा इकुवेलि हार्मफुल जोंनि लाइमोनफोरनि थाखाय। जोंनाव मेइनलि ड्राग्स आरो एलकहलिजमा जोंनि लाइमोनफोरखौ मोनथाम रोखोमनि, मोनथाम धरननि जोंनाव एफेक्ट खोख्लैयो: साइक'लजिकेल, फिजिकेल आरो इक'नमिकेल। बिसोरखौ साइक'लजिकेलि बिसोरो मा जायो, बेखौ इउस खालामनायनि थाखाय जोंना डिप्रेसनाव थाङो, एंजाइटियाव भुगियो, भायलेन्ट बिहेभियार जायो, जायनि थाखाय बिसोरो गावसिनि फरायनाय बा गावसिनि जेखौ मावनांगौ मेइन थांखि, बेहाय बिसोरो कनसेन्ट्रेट खालामनो हाया। सेकेन्डलि, बिसोरा फिजिकेल भाइ बिराद माने इफेक्ट जायो लाइमोनफ्रा। उन्दै बयसआव जों नुनो मोनो, स्कुलफोरनि मादावबो दाना माने ड्राग्स लोङोनो, जौ लोङोनो, सिगारेट लोङोनो, सिगारेट सोबोनो गथ'फ्रा। बेफोरो जोंनाव बे 14-15 इयार्सनि गथ'फोरनाव बे बिराद गाज्रि एफेक्ट खालामो। जोंनाव डाक्टारफोर दं बा लोगोसे बिसोरो मोजां, बिथांमोना आरो मोजाङै होननो हासिनबावगोन जे बिसोरो मा खालामो। जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोरनि मादाव देहायाव बिसोरो ब्रेइन डेमेज खालामो बांद्राय एडिक्टेड जायोब्ला, लिभार, किडनि, बेफोर गासिबो function, all parts of the body गासिबो बिसोरो एफेक्टेड जाजोबो, जायनि थाखाय बिसोरो मोजाङै ग्र' जानो हाया। देरफुनाय गथ'फ्रा बिसोरो मोजाङै ग्र' जानो हाया आरो बिसोरो माने पंगु जानानै थायो। आरो उनाव बिसोरो आरो इक'नमिकेलिथ' बेफोरखौ बायनोबो जोंहा फैसा थाखा नांगौ। बेफोरखौ बायनायनिफ्राय बिसोरो मोनाब्लाथाय आरो लासै लासै आरो बारासिन, रासिननिफ्राय रासिन लुबैलाङो। बिसोरो मोनाब्ला भायलेन्ट बिहेभियार खालामो। गतिके बेनि बार्डेनखौ बिमा बिफाया फार्स्टआव न'खराव जोंहा एफेक्ट जाग्रोयो। न'खरनिफ्राय जोंनि खाथि खालानाव बेफोरो गासिबो सन्देरजोबो। खाथि खालानिफ्राय मोनसे कमिउनिटि, कमिउनिटिनिफ्राय स्टेट, स्टेटनिफ्राय मोनसे नेसन एज ए हल। स' जों पंगु जायो आरो ओंखायनो बेखौ माबोरै जों होबथानो हायो आरो बेफोरनि थाखाय जोङो बयबो गथ' गथायजों लोगोसे जों बिमा बिफायाबो, जों गारजियानफ्राबो सजाग जानांगौ। गावनि गथ'आ मा खालामदों, फ्रि टाइमाव मा खालामदों, बेखौ जों बयबो नोजोर होनांगौ। आरो एक्सेसिभ मबाइलिं, बेबो बिराद। Dangerous. आरो पाबजि गेलेयोनो, माबा गेलेयोनो। अके, माने मानसिफ्रा माने कनसेन्ट्रेसनानो माने खम जालांबाय बेफोरखौ नायै नायैनो। थ' बेफोरनि जायगायाव जोङो दा बिमा बिफा हिसाबै जोङो नायनांगौ, जोंनि गथ'फ्रा जाहाथे बांसिननिफ्राय बांसिन फिजिकेल एक्टिभिटि खालामो, माने स्कुलाव थांनायनि अनगायै, लेखा फरायनायनि बादैबो जाहाथे खेला धुलायाव गोसो होयो हो, बाहेरानि लेखा फरायो। आरो जेन' जोंना बेजों लोगोसे जोंनि जे समाजखान्थियाव जे बयजोंबो नों आं बिदा फंबाय सिनियरखौ रेसपेक्ट होनाय, जोंनि जाथि खुरमाजों बयजोंबो मोजाङै मोजां सिनाखि जानायलायनाय, बे जिनिसा जोंनाव लासै लासै गोमालांगासिनो। जोङो निउक्लियार फेमिलि जानानै बांसिनानो दा मा खालामो, खाथि खालानि मानसिखौनो सिनाया, जोंनि गथ'फ्रानो खाथिनिखौ सिनाया बा मोजाङै दाना रेसपेक्ट होनो रोङा। खुलुमनाय जिनिसाबो लासै लासै खमायलांबोगासिनो दङ। जोङो जखन जोंनि न'आव सोरबा सिनियर मानसि फैयो फेमिलिनि, तखन जोंनि गथ'फ्रा माने खुलुमनो थिनबाबो, खुलुम खुलुम होनना बुंबाबो खुलुमनो माने हेजिटेट खालामो, रिलाक्टेन्ट, बिराद रिलाक्टेन्ट। स' बे जिनिसफोरखौ जोङो गेदेर हिसाबै, गार्जेन हिसाबै जों बिसिनाव माने फोरोंलांनांगौ। आरो बेफोरो जिनिसा थाबासो जोंना समाजा मोजाङै दावखोलांगोन होननानै आं आसा खालामो। ओंखायनो आं बयखौबो गार्जेनखौ दिनैहाय गथ' गथायफोरनि लोगोसे गार्जेनफोरखौ खावलायो, गाव गावनि गथ'फोरनि सायाव जों मोजां माने एथिक्सखौ, भेलुखौ जों इम्बाइब खालामनांगौ। जों जेरै देरबोदोंमोन, जोंनि फिसाफ्रा खिन्थु दा बेबायदि देरबोआखै। जोंनो जा भेलुसखौ जोंनि बिमा बिफाया होनो हादोंमोन, जों दा बे भेलुखौ जोंनि गथ'फोरनो होनायाव जोंहा मोनसे चेलेन्ज, गथ'फ्रा लानो नागिरा नागिरा जागासिनो दङ। दा बेखौ जोङो इम्बाइब खालामनांगौ गथ'फोरनि माजाराव, होमबासो जोङो माबागोन। आरो बेखौ दिनैहाय बे गोथार बाथौ साननि असिला लानानै आरोबाव आङो गासिबो बर' रायजो राजाखौ आरो जोंनि BTC administration, Assam government, central government आरो गासिबो बिग्रायारि जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनैहाय भारतनि संबिधाननि सायाव फोथायनाय लाखिनानै जोंनि बर' हारिनि जौगाथायनि थाखाय ज' जानानै मोनसे एकर्ड खालामनानै जोंनि जौगाथायनि थाखाय जा राहाफोर लाबोनो हाबाय, बिथांमोननिसिम आङो हाजार हाजार रोजा रोजा साबायखर हरनाय जाबावबाय। आरो आङो बेखौ बुंनानै आङो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आरोबाव बावहरबावनाय जाबाय।